खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिपिएफआ बिजेपिजों गोरोबथा खालामा, हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन बुंदों हाग्रामा। क'क्राझार बिजेपिनि आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ बिपिएफआव हाबबाय। उत्तराखंडनि सुरंआव आसामनि सानै बर' लाइमोना थाबथानानै दङ। जरहाटआव जोनोम जागोदान खुदिया बोखांदों। जयन्त मल्लआ कंग्रेसआव थानाय समाव नोरोम भद्रमोन, राहुल गान्धीजों मोदोम फोनांनानै एमएलए जादों बुंदों रकिबुल हुसैन। राजस्थाननि लालगड़निफ्राय डिब्रुगड़ फारसे फैबाय थानाय आबाद आसाम एक्सप्रेस ट्रेनाव अर खामदों। सिमेन्सापुरि गोजौसिन गेजेर फरायसालियाव बां आफादनि जथाय जथुम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिजेपिजों गोरोबथाखौ लानानै क'क्राझार बिपिएफनि गाहाय मावख'आव हाग्रामा महिलारिनि गेदेर बानबुंथि। एनडिएनि प्लेनिं खालामनायाव दै लुनानै हाग्रामा महिलारिया गेदेर बाथ्रा बुंनानै फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव रावजोंबो गोरोबथा खालामा होननानै फोसावदों। हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला क'क्राझार आरो अदालगुरि लकसभा बियाबाव बिपिएफआनो निजायै बिजाथि होगोन। मोन्नैबो लकसभा मासियाव बिपिएफनि बिजाथियानो देरहागोन। बिपिएफआ हारसिङैनो जोनोम जादों, हारसिङैनो थांगोन। गोरोबथानि थाखाय बिजेपि, कंग्रेस, अगप, एआइइउडिएफ रावजोंबो जेबो रोखोमनि फोनांजाबनाय गैया होननानै हाग्रामाया बुंदों। मख'नो गोनांदि दोलोनि बिथांखि बायदियै लकसभा बिसायख'थियाव बिपिएफआ रावजोंबो गोरोबथा खालामा। बिजेपि आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि आरो मावथिफोरा बिपिएफआव हाबफैनो फोनांजाबगासिनो दङ। बिपिएफआव हाबफैनो थाखाय बादायलायगासिनो दङ। बिटिआरआव बिजेपिनि गुगानाय एबा खहाया जागायजेनबाय होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। बबेखानि बावैसो सान सिगां बिजेपिनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्म, चिरां जिल्ला बिजेपिनि नेहाथारि सपन मारान्डी, जिल्ला युब मोर्चानि मावख' नेहाथारि नवरन्जन बर्मन, बिजेपिनि मानास सेरफांनि बारग' मण्डल आफादगिरि देबज्योति नमदास, बिजेपिनि रायजोआरि मावफुं सोद्रोमा बिप्लब देबनाथ मोना बिपिएफआव आखाइ हमफैदों। बिपिएफनि गाहाय मावख'आव बानजायनाय जयनिं सेरेमनियाव बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफआव जयेन खालामदोंमोन। लकसभा बिसायख'थिनि सिगां बिटिआरआवबो राजखान्थियारि सोलायसोल'। राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो मददगिरिफ्रा खाबु लानानै मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव बारस्लायगासिनो दङ। बेनि गेजेरावनो बिजेपिनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय होननानै मिथिनो हादों। राजकुमार ब्रह्मआ बिजेपिनि पस्ट आरो प्राइमारि मेम्बारशिपखौ नागारनानै बिपिएफआव हाबबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारि, रबिराम नार्जारि आरो दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरनि सिगाङाव दिनै राजु कुमार ब्रह्मआ बिपिएफआव जयेन जादों। मख'नो गोनांदि राजकुमार ब्रह्मआ सिगाङाव बिपिएफनि सोद्रोमामोन आरो नरेन्द्र मदिया गाहाय मन्थ्रि जानायनि उनाव बिजेपिआव हाबफैदोंमोन। नाथाय राजकुमार ब्रह्मआ बिपिएफआव फैफिनबाय। ओरैहाय राजकुमार ब्रह्मनि जायगायाव बिजेपिआ कबिता बसुमतारीखौ क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि थिसनबाय होननानै मिथिनो हादों। थांनाय 12 नबेम्बर खालि उत्तराखंडआव जानाय गिख्रंथाव हा गिसिखानायाव सा 40 लेबारफोरा टानेल एबा सुरंआव थाबथानानै दङ। सुरंआव थाबथानानै थानाय बै सा 40 लेबारफोरनि गेजेराव आसामनि सानै सुबुं दङ। बबेखानि उत्तराखंडनि सुरंआव थाबथानानै थानाय आसामनि सानै लेबारखौ क'क्राझार जिल्ला रामफल बिलनि राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारी होननानै मिथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारीजों नखरनि सुबुंफ्रा जेबो रोखोमै कन्टेक्ट खालामनो हायाखै। नाथाय बे मोनसे जायगायावनो खामानि मावनाय सन्जय बसुमतारीनि फंबाय रकेट बसुमतारीजोंसो फोनांजाबनो हादों। बबेखानि बे गिख्रंथाव जाब्रबथाय जानाय समाव रकेट बसुमतारीया सुरंनि बाहेरायाव दंमोन होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि उत्तरकाशीनि सिलकेयार पल गामियाव गोदानै बानायगासिनो थानाय सुरंआव थांनाय रबिबारखालि फुंनि 5:30 रिंगासोआव गासैबो लेबारफोरा खामानि मावगासिनो थानाय समावनो सुरंनि हा गिसिखानानै गोग्लैयो आरो सुरंनि लामाखौ होथेयो
आरो बे समनिफ्रायनो लेबारफोरखौ बोखांनो थाखाय सान हर रेस्किउ अपारेशन खालामगासिनो दङ। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै लेबारफोरखौ बोखांनो हानायनि बागै जेबो खौरां मोनाखै। जरहाटआव सासे जोनोम जागोदान खुदिया बोखांनो हादों। सोरबा अन्थाइ बिखा बिमा बिफाया गारनानै थांनाय सासे जोनोम जागोदान खुदियाखौ दिनै फुङाव जरहाट जिल्लानि काकाटिगाव सेउस नगराव बोखांनो हादों। फोथार गेजेराव बोखांनो हादों जोनोम जागोदान खुदियाखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुङाव मर्निं वाक खालामनो थांनाय जायगानि सुबुंफोरा फोथार गेजेराव गारनानै दोननाय जोनोम जागोदान खुदियाखौ नुजेनो। बेनि उनाव बै खुदियाखौ बोखांनानै देहायारि आनजाद नायनो थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो। मख'नो गोनांदि बेनि सिगां सोलिफु बोसोरनिनो आगस्त दानाव जरहाटआवनो अन्थाइ बिखा बिमा बिफाया गावनि जोनोम जागोदान खुदियाखौ सासे उन्दै बैसोनि लाइमोननि आखायाव होनानै खारखोमालांदोंमोन। जयन्त मल्लनि उनाव बिजाथाय होदों कंग्रेसनि दैदेनगिरि रकिबुल हुसेन। रकिबुल हुसेना दिनै नगावआव थानाय गावनि न'आव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाखौ सावरायदों। खौरांगिरि मेलाव रकिबुल हुसेना बुंदों दि जयन्त मल्ल बरुवाया कंग्रेसआव थानाय समाव नोरोम आरो भद्रमोन। राहुल गान्धीनि मोदोमजों मोदोम फोनांनानै सरासनस्रा रायजोफोरनि सिपाही जानायनि उनाव जयन्त मल्ल बरुवाया टिकेट मोननानै एमएलए जादों। नाथाय बिजेपिआव थांनानै मोजां आखुफोरखौ बावगारहैबाय आरो आं बायदि गागि एमएलएखौ लाजि फोनांदों होननानै रकिबुल हुसेना खौरांगिरि मेलाव बुंदों। बबेखानि जयन्त मल्ल बरुवानि राजखान्थि केरियारआ जोबनायनि लामायाव सफैबाय। बेनिखायनो कौटि कौटि रांनि टिका होनायनि बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रिया बेनि सायाव ईडी लागायना नायबिजिरनांगौ होननानैबो रकिबुल हुसेना दाबि खालामदों। ओरैहाय बावैसो कंग्रेस नागारनानै बिजेपिआव जयेन खालामनाय सुरेश बराया गावहानो बरमपुराव निजा फन गैया, आंहाबो सामागुरियाव निजा फन गैया। बे खेबाव कंग्रेसनि भटसो होननानैबो रकिबुल हुसेना खौरांगिरि मेलाव बुंदों। रिपर्ट बायदिब्ला बे मेलाव बरमपुर ब्लक कंग्रेसनि आफादगिरि महरै रनजित बराखौ थिसननाय जायो। राजस्थाननि लालगड़निफ्राय आसामनि डिब्रुगड़ टाउन फारसे फैबाय थानाय ट्रेन नम्बर 15910 आव मोनसे बगिया हरखाबै अर खामदों। सा रेलवेनि बारेली स्टेशनाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। जाथाय जानायनि लोगो लोगोनो स्टेशन मास्टारनि दैदेननायाव आरपीएफ, जीआरपी आरो लकेल पुलिसनि हेफाजाबजों फायार ब्रिगेड लेंहरनानै हाखु दाखुयै अरखौ खोमोरनो हादों होननानै मिथिनो हादों। अदेबानि बे जाथायाव साबैसे आरो बेसेबां खहा जादों बेनि सोमोन्दै मिथिनाय जायाखै। नाथाय आबाद आसाम एक्सप्रेस ट्रेना 1 घन्टा लेट जानायजों लोगोसे गुबुन ट्रेनफोराबो गाज्रि गोहोम गोग्लैफादों। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि गोजौसिन गेजेर फरायसालियाव बां आफादनि जथाय मेल खुंनाय जादों। बे जथाय मेलाव बाहागो लानानै फरायसा समावनो गावनि जिउ राहा दानायखौ अराय सिगाङाव दोननानै खामानिखौ मावलांनो नाजानांगौ। फरायसाफ्रा जे समाव गावनि जिउ राहाखौ दानानै लानांगौ बे समाव फरायसाफ्रा गावनि समखौ ओरैनो हगार हरनो नाङा होननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया बुंदों। सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्टसापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद, सिमेन्टसापुरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद, सिमेन्टसापुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालि, सिमेन्टसापुरि गोजौसिन गेजेरारि कमार्स फरायसालि, पश्चिम जनाय गोजौसिन गेजेरारि फरायसालि, देकाफम लोगोसे पश्चिम जनाय फरायसालिमानि जथायै बानजायनायाव खुंगा 22थि फरायसालिमा थाखो बर' फरायसा जथुमा 2023 खौ दिनै सिमेन्टसापुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारि। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो सिमेन्टसापुरि फरायसालिमानि बिबुंगोरा राफोदाय मोसाहारिया। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।